Teaspoon mau macam. Nih biasa pak, yuk bot dong bot. Now. Naik di kucing sana. Wah, biar mana dah kena dah. Ini dia kamu hulu nanti. Ambil ke jauh kali di sini, jauhin nama. Sebenarnya nol lagi. Sana kan. Oi. Yang dia mana solok? Bikas भाई की खबर বন্ধ আছে मान खरानाव माबा गायना होदों बहा थांनोलै नारखल नखना ओइ बिसोर माने बानायफिननो ओइ दलाव माथो दिरुंनिसो दलङा Đây beफोरबो नायनो हागोन Badminton गेलेयो बेहाय आरो बेलाय मा बुस्थु बे गाखोग्रासो नामा बेलाय oh my god मा बियो उनु हा गाखोग्रालै बे गाखोग्रा बानायनो सानैजों नैबे जाबाय गेलेग्रा दै नै रफास गेलेगोन नै जाबाय बास्केटबल नै सेस बाप से समाजि गिदिर बेलाय
गेलेनो हागोन नामा बेखौलाय? सेस गेलेनो हायोब्रा बवा गिलिरथार माथो गेलेनो हागोनथ' ना उनाव हा? गेलेनो हागोन दे नैबे जाबाय गराय हर्स हा गेलेनो रोङो? आं चेस गेलेफेराखैलै गेलेनो रोङा सफारि हानाय हाबलाय हाबलाय बे जाबाय हैलां मैलां आरो दंबावो बै नैबेयाव बास्केटबल नैबे जाबाय बास्केटबल गथ'फोरनि जामखांग्रा नैबे माबालाय मजा ना? मजा नांदोंना? मजा? मजा एसां मोसाना दं हनेबालाय आर्सारि दं माथो इयाव सब दंजोबो ना? आर्सारि हा वाव अ बिथिं सोग्रासो बे स्टाफफोरा गावनाय नायनोसै उनाव बा आर्सारि 6 7 8 9 10 ट्राय करे सावबारि दालाय उनाव गावनायनि भिडिअ लानो उनु उनु दाफैलाय आं गावनि ट्राय भिडिअ ला आंखौ दे देब्रा फोनाखा दे दे गाव नुदों मोजां जादों डाइरेक्ट बेखौ नुदों आरोना नों सानैखौबो बा मोखां सोमजाल जाखालायदो दे गावनो रोङा खनसेनो गोरसा होखाब्रा खनसेनो गोरसा होखा नों बोआखैनोबा थैद बोनाय जायाखैनो ना बा बिथाङा नै अलिम्पिक गेलेसिगोन देग्लायनिफ्राय मजाले गैया खामानि गैया हनै 10 नम्बराव नाय 10 नाम्बार नाय एबार नाय खिलानोसै दे होदो खामानि गैया जाया नोंजों राजु एबार लास्ट गावगोन आङो एबार जुदि 10 नम्बराव थाय आं ओंखाम जाया दिनै नाय आं थांगासिनो जायगायाव नाय एबार नाय वाव मजा दासो जाबाय हाबाय दासो लास्टआवसो जाबाय हा जाबाय गावला आरोबाव गावबावदो खामाखै जिउजिया दे जन खालामना खायो माथो साना हायालै माथो नै इयाव दं बास्केटबल थाबासो आरो बैयाव दं भलिबल वा सोनो हागोन जानो बलखौ मोननांगौमोन गथ'फोर जामखांग्रा बियो आरो बै बेलाय मा खेला उनु बैयो बैबो 10 माथो न' दं माथो जों 10
वाव मजबूत खा बियो गाखोनाय बेनि बायो नामा हायोब्रा हायो हायो नुदों बारो र' गोजौनिफ्राय मोनसे भिउस लादों रायजोफोर नाय वाव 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 बे मावोलै माथो होद होद गाखोलालै आं गाखोआ गिदिंलै बिराद मावो मावोलै गाखोब्रा गाखोलाङो बिदि हा गाखोब्रा माबा होलां दं बायदिसो आंलाय गोलैबालाय गैलाबाय नामा बे दिरुं थाखानाय नुवाखै नोङो गाखोलांनाय देलाय गाखो आयौ हाबसोलांबायलै गाखो वाव गाखोगासिनो दं नै आङो गिथावनाथार माथो मा टायरा बायनायसो इयो उदां आंखौ लाफै ओइथिंबो लाब्रा ओइथिंबो लाना थांलाय न' होद आं गाखोआ गोजौ ओइ ओमफ्राय मोजां दे माइदि गाखोनो मोजां ना गाखोना हामारबाय दे नोङो आरो नैयाव दंबावो माथो उनु बे गाखोगोन आं नाय नोंसोरो दायो जों दंफैयो कनका पार्कआव माने मिनिनो खोनाबाय मिनिनो नोंथांमोनहाबो फैनानैयाव गेलेनो हागोन गोबां गेलेग्रा जायगा दङ हेलौ आं इयाव गाखोनि नायदो नोंसोरो एरियायाव गाखोसिगोन नोंथांमोना नायलाय माइदि गाखोयो लालाय दाबल ला गाखोबाय हनै गाखोबाय मन जाखाना गाखोलांथारबाय आयौ गोलैगोनलै बोरैबा आथिंसो बायगोनबो भिडिअ खालाम आंखौ लादो ओमफ्राय फट' लादो नै जों बन्दसो बार्न ब्रिज रेस 50 अनलि बेयाव गाखोबा 50 थाखा होनांगौ दां उनु बेयाव गाखोबा 50 नै बै नैबेयाव दुरुंजों ओरै थाङो नै लोगोफोर हावरा ब्रिजनि बेयो हावरा ब्रिज 50 थाखा नांगौ नै बेयाव गाखोबाथाय हांसोबो दं नै हांसो मा नाम होनदों बुरमा ब्रिज रेस 50 अनलि बा बेयाव 50 थाखा नांगौनो लोगोफोर नै ini बन्दसो बुस्थुआनोथ' ना हावरा ब्रिज बायदि होनदो हावरा ब्रिज नाबा लकेल हावरा ब्रिज लैयो बेफोर न'आव माथो नै टेन्ट हेलौ जोंहा थांफिननोसै नै बेयाव जिरायना फैनोसै
Oh, जामरे अनि ôi sẽ đang mất việc. Posting note about video. without wearing life jacket. Ui mà làm ở bên đó. Hả? Không là anh thôi. Này just Jakarta kurang ngomong. Ya habis nama. Dua. Đó bên này. Còn itu biar orang. Eh. Wih. Unse mamanya tera dun rồi na. Enggak mau theo. Aku mau tahu. Yo nó cứ share nào chứ. Thôi. Để lột xuống thôi. Chính luôn chưa? Chính mà không. Luôn xong rồi kìa. 이거 서로 사면 되면 전에 kan apa nih nay là cô đấy con có get muốn đấy Thằng xây dựng thằng xây bye bye con nó cả. Phi đâu? Đầu bút một thay đầu bút. không xin lỗi lại Bella mà. ra bali mình sẽ video bạn em mình lại bên đuổi